क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ मैयानिफ्राय टिपकायाव जागायबाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि बिथा खालामनानै 13 बोसोर बैसोनि सिंनि गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो क'क्राझार जिल्ला आबसुनि बानजायनायाव मैयानिफ्राय 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जागायो। हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारी, लोगोसे परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आन्दलन ब्रह्म आरो गोबां आफादनि बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायजों मैया गिबि सानाव 13 बोसोर बैसोनि काजिगाव दखराय आबसु आरो टिपकाय परबतजरा दखराय आबसुनि गेजेराव फुटबल गेलेनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो 13 बोसोर बैसो सिंनि जे हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो देग्लाय मोनथाम जनाव खुंनो थाखाय जोङो थाम-थिम खालामदों आरो दिनै जागायजेननाय हाबाफारि हिसाबै टिपकाय जन माने जन ए हिसाबै जोङो दिनै नैबे टिपकाय गोजौसिन फरायसालि गेजेरारि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै जोङो जागायबाय आरो गसाइगाव बि जन हिसाबै जोङो गसाइगाव बारलिमारिया बारजाबिलाव जोङो खुंगोन। बेनि उनाव जोङो क'क्राझार जन सि हिसाबै जोङो रामफलबिल आन्सलिक एबसुनि सिङाव जोङो खुंनो थाखाय बेखौ थि खालामदों आरो खुंनायनि जाहोना बेनो जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय जे मावथांखि बे मावथांखिनि सिङाव जोंहा गुबुन गुबुन हाबाफारिफोर दङ आरो बिनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै जे जोलुर बादायलायनाय आरो बे जोलुर बादायलायनायखौ जोङो बोसोरफ्रोमबो खुंबोयो आरो दिनै 6थि खेबनि थाखाय जों बेखौ खुंदों। दा थांखिया बेनो जे जोंनि उन्दै फरायसाफोर आरो बे फरायसाफोरखौ जोङो सोलोंथाइ लानायनि गेजेरजों आरो फुटबल बिथिंजों बोरै जौगाहोनो हायो आरो दिनै गोलोम बोथोर फरायसालि बन्द समाव जोङो बे हाबाफारिखौ जोङो खुंदों। खारना जाबाय जोङो गोबां दिनै जोंनि ओनसोलफ्राव जों जिखिनि नुदों जोंनि फरायसाफ्रा गोबाङानो दिनै गाज्रि निसा लानानै जे ड्राग्स सोबनानै बा दिनै आलादिङायै बन्दनि समाव गुबुन गुबुन जायगाफ्राव थांलानानै जे फरायनाय फारसे दिनै जोंनि जे फरायसाफोर जोबोद बेबायदिनो जोंनि समाजाव जोङो जिखिनि नुदों जे जोंनि फरायसाफ्रा बेबायदिनो निसा लानानै गाज्रि निसा लानानै गोबां जुरुला जानाय गोबांनि न'खराव गोबां सिन्था जानो गोनां जादों जे जोंनि गोबां फरायसाफ्रा बिदिनो ड्राग्स सोबनानै जे गावनि बेसेन गोसा जिउ आरो बिमा बिफानि समाजनि जिखिनि थांखिफोर बे थांखिफोरखौ दिनै फेलें जानाय गोबां जोङो बेबायदि फरायसाफोरखौ नुदों आरो गोबांनि न'खर जोंनि गोबां समाजफ्रा बेखौ सिन्था जानो नांदों। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव जोङो जि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो जोंनि फरायसाफोरखौ लाइमोनफोरखौ फरायनायजों लोगोसे जोङो गेलेनाय बिथिंबो जों बोरै जौगाहोनो हायो। दा दिनै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा एफसि मुंनिबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा क्लाब खुलिबाय आरो बिदिनो आइ लिगबो जोङो दिनै गेलेबाय। दा बेनिखायनो दिनै जोंनि गोबां गथ'फ्रा बिदिनो मोजां मोजां गेलेगिरिफोर दङ, नाथाय दिनै जोंनि फरायसाफ्रा गेलेनो थाखाय लामाखौ नागिरनानै मोनाखै आरो लामा दिन्थिनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे हाबाफारिखौ खुंबोबाय थानाय जादों। दा बेनिखायनो दिनै जोंनि मोजां मोजां गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनाय आरो जोङो समाजाव बा जोंनि बर' हारिखौ सिनायथि होनो थाखाय बुहुमाव जों गेलेनायनि गेजेरजोंबो बे थांखिफोरखौ लानानैनो जोङो दिनै जोंनि लाइमोनफोरखौ लानानै दिनै बे हाबाफारिखौ जों खुंबोबाय थादों। दा बेनिखायनो जोङो दिनै जायफोर दुलाराय बर' फरायसा आफाद बा क'क्राझार जिल्लाखौ बे हाबाफारिफोरखौ खुंनो थाखाय दिनै जोंखौ मदद खालामदों। बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय जोंनो बिराद गोबां रांनिबो प्रयजन दङ आरो बेनिखायनो जायफोर जोंखौ दिनै राङारिबो अनसुंथाइ होबाय बिथांमोनखौ जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो रोजा रोजा साबायखर बावहरदों। मानोना जोंखौ जेब्लायबो नाहरनांगोन आरो जायफोर सहाय खालामनो हानाय मानसिफोर जायफोर दङ जोंनि गेजेराव मेगन गुनुफोर बिथांमोनहा जेब्लायबो
जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि समाजखौ जौगाहोनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि सहाय खालामबाय थादों आरो बेबायदिनो सहाय खालामलांबाय थानांगोन। अब्लासो बर' हारि हिसाबै जोङो बुहुमाव सिनायथि मोनगोन, जोङो जौगागोन। जों जि थासारिफोरखौ लानानै दिनै गिखांनाय फैदों, जि ड्राग्सनि जेनिखि दिनै बाहायनाय, बे थासारिफ्रा जोंनि ओनसोलफ्राव बारानिफ्राय बारा जादों। बेखौ बोरै बन्द' खालामनो? दा दिनै जुदि जोङो नैबे फोथाराव लाबोनानै जुदि फरायसाफोरखौ गेलेनाय बिथिंखौ बेस्थ' खालामबाय आरो गेलेनायनि गेजेरजोंबो गावखौ दिन्थिलांनो हानाय बायदि जों बिदि खालामनो हायोब्ला निस्सय जोंनि गथ'फ्रा गाज्रि बेसादनिफ्राय गोजानाव थागोन। जोंनि गथ'फ्रा बिमा बिफाया साननाय बायदि जोंनि गथ'फ्रा साक्सेस खालामनो हागोन। दा बेनिखायनो जोंनि फोरोंगिरि समाज, जोंनि समाजनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर, जोङो जेब्लायबो जोङो जोंनि फरायसाफोरखौ मोजां लामाजों दिन्थिलांनांगौनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन। दा बेनिखायनो आं क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौ आङो खावलायदों। हयथ' गथ'फोरनो गेलेनो थाखाय गोबां बेसाद नांगौ। बेवहाय गाननाय जोमनायनि जिखिनि बुटनिफ्राय लानानै ड्रेसनिफ्राय लानानै बेबायदि जोंनि गोनांथि दङ। मानोना गोबां न'खरा बेबायदि जेरै गाननांगौ जोमनांगौनि गेलेनांगौनि थाखाय जेनिखि मेटेरियेल्सफोर नांगौ बेखौ होनो थाखाय गोबां न'खरा हाया। दा बेखायनो मोजां मोजां गथ'फोरखौ नायनानै जोंनि जायफोर एसे अनसुंथाइ होनो हायो, जायफोर सहाय खालामनो हायो, बे बिथांमोनहा जोंनि गाव गावनि ओनसोलनि फरायसाफोरखौ सहाय खालामनो हाथारनांगोन। अब्लानो जोंनि समाजाव खुनु बेबायदि गाज्रि जानाय नङा होननानै आङो सानो। दा बेखायनो जोङो जेब्लायबो खावलायबोबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय, जोंनि फरायसाफ्रा थिग जायोब्लासो जोंनि समाजा थिग जागोन आरो बेनो इयुनाव दिन्थिलांगोन। दा बेखायनो आङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय बेखिनिखौ आङो खावलायदों। दिनैनिफ्राय जोङो जागायबाय पर्बजरायाव, आरो बेयाव जोङो गसाइगाव साब डिभिजन आरो पर्बजरा साब डिभिजननि सेमि फाइनालखौ जोङो बेवहाय 17 तारिखआव जोङो खुंगोन बे फोथारावनो। आरो जोङो गसाइगाव साब डिभिजनखौ जोङो 15 तारिखआव आराम्भ खालामगोन। बिनि उननिफ्राय क'क्राझार जन सिखौ जोङो 19 तारिख फैगोन 19 तारिखनिफ्राय जोङो रामफल बिलाव खुंनो थाखाय थि खालामदों। दा बेनिखायनो जोंनि गथ'फोरखौ, फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफोर, जोंनि समाजनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर, फोरोंगिरि समाज, जों बयखौबो हांख्रायदों मोनफ्रोमबो जनाव फरायसाफोरखौ, गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनांगौनि थाखाय जों बयबो बे होखानाय थावनियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय जोङो बे समाव जिल्ला एबसुनिफ्राय जोङो बेखिनिखौ खावलायदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मावथांखि, बड'फा गोदोरथियारि सोलायनाय मावथांखि, बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय दिनैनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों पर्बजरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाइ गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायदों। बे हाबाफारियाव आङो बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैनो मोननानै खोब थारैनो गावखौनो गोजोननाय मोनदों। दा बड'फा गोदोरथियारि सोलायनाय मावथांखि, बिनि गेजेरजों जे आथिखालाव उन्दै उन्दै जोंनि बर' लाइमोन फरायसाफोरखौ गेलेनाय बिथिङाव मोनसे प्लेटफर्म जगायनानैहाय जोंनि गामि सिंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बिथांमोननि स्किल, टेलेन्ट बेखौहाय दिन्थिफुंनायनि गेजेरजों इयुननि समाव साफा साफा गेलेगिरि हिसाबै जोङो इयुनाव भबिष्यतआव मोनगोनखौ मिजिंथिनानैहाय जोङो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो लाबाय थानाय जायो। दिनैहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जनाव दिनैनिफ्राय जागायनानैहाय बाखि मोननै जनावहाय बे गेलेनाया फैगौ 26 जुलाइसिम बियो सोलिबाय थानाय जागोन। दा जों आथिखालाव नुदों जोंनि समाजावहाय जोंनि जे फरायसा उन्दै उन्दै लाइमोनफोरा जे समाज बेरेखा हाबाफारि, थिग बेबायदिनो मबाइलजों मुखुब जानाय, एन्टि ससियेल एक्टिभिटिसाव माने नांथाबनानै थानाय, बा जौ जुवा ड्राग्सजों नांथाबनानै थानाय, बैफोरबायदि फरायसाफोरखौ जोङो गेलेनायनि मोनसे प्लेटफर्म जगायनानै बोरैबा
जों बै गाज्रि बिथिंनिफ्राय उदां खालामनो हायो बेबो जोंनि मोनसे नैबे गेलेनायनि गेजेरजों मोनसे जोंनि माने मावथांखि होननानै जों बेखौ बुंनो हायो। जों बेखौहाय खौरां मोनदों जे थांनाय समावहाय एसियानि जे गोजामसिन दुरान्ड काप बियो जोंनि बड'लेण्डनि बिखा क'क्राझारावनो बियो जाबाय थादोंमोन आरो बेवहाय नोङो बड'लेण्ड FC जोंनिफ्रायबो मोनसे टिमा बाहागो लाबाय थादोंमोन। नाथाय देग्लायहाय जिहेथु जोङो खबर मोनबाय खौरांनि गेजेरजों जे बेखौ गुवाहाटियावहाय सायावहाय खुंनाय जागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेखौनो जोङो सानदोंमोन जुदि जोंनि दुरान्ड कापखौ जुदि जोङो नैबे क'क्राझाराव लाबोनो हायोमोनब्ला अब्ला माने बांसिनै जोंनि जे जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा जे बेवहाय एनकारेजखौ मोनगौमोन। दा बेखौहाय जोङो सानो दा बिथांमोननि सरकारनि डिसिसन जों बेवहाय माने बेखौथ' मा डिसिसननि थाखाय बिथांमोना गुवाहाटियाव लांखो जों बे बाथ्राखौहाय जोंनिफ्राय स्पस्ट' होनो हानाय बे जोंनावहाय गैया। दा बेखिनियानो दा बिथांमोननि जेनोखि बेबायदि बुंनाय बाथ्रा बेवहायथ' सिङाव मा हाबनानै दङ जोंथ' बेखौहाय माने रिप्लाइ होनांगौआ एसे जोंनि थाखाय एसे गोनो गोथो जायो। माबे एंगेलखौ बिजिरनानै माबेखौ मोनदांनानै बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय जोंनि बायदिबा जोंनि एनालाइसिसाव जोंनि मोनदांनायावहाय जोङो बेफोरबायदि गेम लाबोयोब्ला माने एनकारेजबो मोननायजों लोगोसे जोंनि इयुननि गेलेगिरि बिथांमोनखौहाय मोनसे बिथांमोननो गेलेनायनि जे मोनसे थुलुंगा होनाय बेखौहाय लाबोनो हायो बा परिबेस जगायनो हायो जों बेखौहाय मोनदाङो।